Hello, लोगोफोर बरायबाय गासिखौबो दिनै आङो न'आव थांनोसै न'आव माने जोंना पुलिसा माने सफैनो दं नालाय ना गिदिर जानो लेंहरदों ना गिदिरजों ओंखाम जाहैसै दिनै आङो माने जोंना फंबाया माने पुलिस नालाय दिनै सुटियाव फैदों आरो बिराद खस्थ'यै मोनलांबाय जोंना फंबायखौ आं नोंसोरनो देखायसिगोन बिदिबा भिडिअखौ होदो सुरु खालामसै बेनिफ्राय थांनायनि सिगां आङो नै आं देखायलांनो नागिरदों जोंना माने नानि बिमाया थांनाय नंला ओमफ्राय नैबे दखानाव थाखोसिन दखाना बन्द जाबाय दाबो जोंना 7थासिम थायो नालाय नै काउन्टाराव जिरायनानै थाबाय जोंना आइजोआ बे थांला माने सबायजों ना गिदिरजों संदों सबायजों नाजों माने जाबाय ना उदैया एसे गरबर जायोनो ओंखायनो बे जाथ'ला आरो आं थांनोसै दखाना दां फैबासो बन्द जागोन आरो बेसेबा गोबावनि उनाव माने फंबाया फैबाय नालाय सुटियाव दा सुटियाव फैनायलाय न'आवहाय गाव ना गिदिर बायदों ना गिदिर जानो थांनोसै आं आरो आंना फिसाजोआबो दंखायो बाहायनो स' थ'दो बिदिबा भिडिअखौ आरम्भ खालामदिनि ঠাণ্ডা নহ'ব নৰ্মেল হ'ব কিমান ঠাণ্ডা হ'ব তাও নৰ্মেল ঠাণ্ডা মানে এতিয়া ক'ত প্ৰেছ চলাই এতিয়াতো ঠাণ্ডা চিজনে নৰ্মেলে হ'ব চব কোনটো দিম 1 লিটাৰ হাফ লিটাৰ দিয়ক হাফ লিটাৰ এটা ন ঠাণ্ডা হ'ব 40 টাকা হরফিন 40 টাকা হরফিন ওই যে কত যাবি হ্যাঁ আইছো পিকনিক খাওয়া ডিপ্লাই ওহো এই ভমিটিং করি আছে রাতি হইব ভমিটিং কৰি আছে বেশি খাইছে অভাল হইছে दानिया आंबो थांसिगोन ना गिदिर जानो थ'दो बिदिबा भिडिअखौ आराम्भ खालामदिनि दानिया आङो थांसिगोनानो स्कुटिजों थांसै मा दानिया आङो नै न'आव सफैबाय नै नानियाबो दंफैखायो नानिखौबो लांफाखानोसै बेनिफ्राय ओंखाम खुरगासिनो दङ नै मा ओंख्रि होनदों जोंना सबायजों ना गिदिरजों खोमसि जाबायलै मोनाबाय आरो नै ओरैजाय अर सायगासिनो दं मालाय नैबे बाबा नैबे आइ अर सायगासिनो आरो नै ओरैजाय नैबे फंबाय बेबो अर सायदों आयु बाबुनिसो सियारा नानिसो ओंखाम जाला नों ओंखाम जाला मा हा जाखांबाय आंबो थिनजायनो नै देखायगोनसै आङो ओंख्रिया मोनसेल' दे जोंना सिम्पोलसो माने सबायजों ना गिदिरजों नामा फंबायखौ देखायसिगोन आङो सुटियाव फैदोंमोन फंबाया आरो नै ओंखाम खुरग्राफ्रा जोंना मेलाथार न'आनो एकदम बोराय जोंना गोदोनि न' नालाय माबा जानो अनला खालामना हरनायमोन माजों ब्रा ओरैनो गरसि एसेल' हरलै हा ओंख्रिखौ मा एफा बुरजा होदों आंलाय जादो ओंखायनो बिजि गोलैदों दाना आं जाग्रोनांसिगोन नै पुलिस बाबा दा फैयाखैलै मालाय खनसे रायलायदों ना न'आव फैबाथाय न' सिंनिफ्राय बारा ओंखारनो नागिरालै आलादासो गैला नै थ' ओंखाम जाबाय नों दिनै जासिनां नागिरदों नै berondong Buya Buya. Nơi berondong Buya
mà con đứng vậy là chưa nghỉ thật cả. Tapi ya kini malai. Mau gak? Kabar berjalan mas tanggal le angin kubu ini kubu. Ada yang lah. Budia. Ayo nak Thôi. Gặp được dạ hắn lại suy ra suy mà lại. Đi xuống nhá, phải phải vào. Đi vào sáng kia mà. Nơi bên á, không bán ngọt. Cứ được sao cần một lẽ. Nào cái từ dàn lên con này cái phía biển mà. Nó xin đúng này. mà thích gửi anh này anh đi xuống được à? Nào cái từ đến phố bay rồi. Dạ không bay đúng bộ xin này. Đi cái nào. 살이 비싸고 문 당나? Ngồi khá ra đường thấy không có nó hay xem là không. Ở đang nghỉ xuất. mà udah terus mending gitu ya. Coba. Coba, untuk. Poster mình lăng quay lấy chứ là phùng vé này, đây này chiều khi vé đấy, hay những khám gia nên là liền hôm nay cái vé này. Kalau beli lagi pernah naya, sebut kau kar, komol kar nama kan ni. Komol kar. Ni lah nama. Komol kar. Komol kar. 아마 가서 사이도 약간 미니 갈수 있네. 라지는 마음 강진 치네. 다나 스트레스 그 네. 나니 아무도 우잔 실래네. 나 항상 올라오죠 우잔 실래네. 바바. No, 바바 no. No, 코비샷 no. No, 코비샷. 누나들. Hi not. Hi. Hello guys. Baba hi not. Em khóc cho Hello not. Hello. Dừng tham gia đơn lại. Lại. Này bây giờ bé hùa sao đây bé phồng bay em đi nè. Này bây giờ bay ăn nè, nà nè. Ơi tôi mà hay nó. Hi not để hello not. Hello not lại. hello. Sama siapa? Hari ayah mana kosong aja ini nak. Kosong aja aku dalam gaya ini nak. Jadi macam jadi ini nak. Kan lu bahasa no? No kosong no. Gila, no. Nggak dancing dulu saja. Rồi không khá bái ạt.
Ey. Ăn đâu. Ilitar. जाखांबाय आहा सिखारबाय नै खालामजानांगोन नालाय गसंनानैसो जाजोबो गासिबो गासिबो गसंनानै जोब नै स्टेन्डिं जोबसो औ नै गसंनानैसो जाजोबो नै नानिया थांनोसै नै नानिया थांनो निगिरा नालाय बाव फैबाथाय थांनो निगिरा एकदम बिराद गाज्रि थांनो निगिरा फैदा फैदा नै बाबु जा थांसै बाय बाय होनहरदो दे बाय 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 नानिखौ लाना फैबाय ओमफ्राय जोंना नानि बिमाया थाङाखै सबायजों ना गिदिरजोंखौ माने बियो जाथ'लानो न'आवबो माने संखादों लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै हा बाय भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बाय बाय